खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दिनै जिएमसिएइचआव जुबिन गार्गनि गोदान पस्टमर्टेम खालामगोन। 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिया जेबो जाथाय गैयाजासे जोबनानै थांबाय। साबधान जा, ससियेल मिडियायाव लिरनायल' नङा, गासै खारिथिखौ सिआइडिनो होथारनांगोन। बिटिसि बिसायख'थिनि समाव इउपिपिएलनि गाग्लोबनायाव बिपिएफ मावथिफोरा जोखोम जादों। एपिएससि एग्जाम्सआ इंराजि आरो असमिया मोननै रावाव खुंफुंजागोन। रुंसारि रोजाबगिरि जुबिन गार्गनि गोथै सह'खौ लानानै मन्त्रि पीयूष हाजरिका आरो एमएलए अखिल गगैनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिदों। बड'लेण्डआ 71% भट होनो हादों। जुबिन गार्गनि जोबथा बिदायनि थाखाय दिनै आसाम बन्द फोसावदों। आसाम सरकारा दुर्गा फुजानि थाखाय बेथन, पेन्सन आरो ब'नासखौ सिगांग्रो होनो फोसावदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। दिनै जिएमसिएइचआव जुबिन गार्गनि गोदान पस्टमर्टेम खालामगोन। गिबि मन्थ्रि। मुंदांखा रोजाबगिरि जुबिन गार्गनि गोदान पस्टमर्टेमखौ रोखा खालामनाय जादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मुंदांखा रोजाबगिरि जुबिन गार्गनि सायाव गोदान पस्टमर्टेम खालामनाय जागोन होननानै फोरमायदों। बे राहाया दिनै मंगलबारखालि फुंनि 7:30 रिंगायाव गौहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि जिएमसिएइचआव जागोन। गिबि मन्थ्रिया फोसावो दि बे राहाया आबुङै पारदर्शी जागोन होननानै रोखा खालामनो थाखाय बे राहाखौ मावफुंनाय जादों। गोथै देहा सावनायनि सिगां पस्टमर्टेमखौ फोजोबनाय जागोन, जायजों मोजां मोनगिरि आरो हेफाजाबगिरिफोरा अनजालु रोजाबगिरिनो जोबथा मान बावनो हागोन। रायजो-राजाफोरा मोनसे रोखा आरो थि समाव बिखान्थि खावलायनायनि उनाव गोदान आनजाद खुंफुंनायनि थिरांथा लानाय जादों। जुबिन गार्गनि जोबथा बिदाइआ दिनै 23 सेप्तेम्बर खालि जराबादनि दिचां रिजर्टनि खाथियाव जागोन होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ। 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिया जेबो जाथाय गैयाजासे जोबबाय। दोलोफोरा गौथुम दानायनि खाबुखौ लानानै मिजिंथिदों। बिटिसि बिसायख'थियाव गोजोनै भट होनाया जोबबाय। दोलोफोरा गावसोरनि देरहानायखौ लानानै फोथायनाय मोन्दों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि 5थि सरासनस्रा बिसायख'थिया जेबो जाथाय गैयाजासे जोबबाय। मोनबा जिल्लानि मोन 40 मासिफोरनि थाखाय भट होनाय जादोंमोन, जेराव गासै 316 बिजाथिफोर दं। बिसायख'थि मावख'गिरिफोरा फोरमायो दि भट होनाय खान्थिया मोजां आरो रैखाथि गोनां, लोगोसे थार बिजिरनायखौ थि खालामनो थाखाय गोबां रैखाथि दं। बिसायख'थियाव गोबां अनजिमानि भट होगिरिफोरा बाहागो लादों, जाय हाबाफारियाव सुबुंफोरनि गोख्रों फोथायनायखौ दिन्थिदों। भट होखांनायनि उनाव गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोरा गावसोरनि जाफुंसारनायनि खाबुखौ लानानै फोथायनाय फोरमायदों। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायो दि बिथांनि दोलोआ बांसिन मासि आवग्रिगोन। बेबादिनो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि इउजि बिथाङा बुङो दि बिथांनि दोलोआ उदाङै सोरखार दाफुंनो थाखाय थोजासे मासि मोनगोन। दासान्दि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि दैदेनगिरिखौ थि खालामनो थाखाय भट साननायखौ बयबो गोसो गोथारै नेगासिनो दं। नोंथांमोनहा बबे पार्टिनि सरकार दानायखौ लुबैदों? कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो हागोन। थामथि खौराङाव दङ। साबधान जा, ससियेल मिडियायाव लिरनायल' थोजासे नङा, गासैबो खारिथिखौ सिआइडिनो होथारनांगोन। सिएम शर्मा। महरगिरि जुबिन गार्गनि थैनायखौ रायजो-राजाफोरा गोरलैयै लानो हायाखै। खायसेया ससियेल मिडियायाव दायनिगिरिफोरनि सायाव रागा जोंखांहोदों, जेराव खायसेया बिथांनि थैनायखौ मोनसे सानथांखि खालामनानै बुथारनाय होनना अजद होदों आरो नायबिजिरनायनि दाबि खालामदों। नाथाय खायसेया जुबिननि बिसि गरिमानि सायाव नोजोर होदों। हादोरसानि दानि थासारिखौ नोजोर होनानै हिमन्त बिश्व शर्मा सोरखारा गोबां गोनांथार थिरांथाफोर लादों। मैया मोनाबिलियाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुङो दि थांनाय सानथामाव गेदेमा रोजाबगिरिखौ मान गैयै खालामग्राफोरनि सायाव खुंथायआ राहा लागोन।
श्री शर्मा बिथाङा बुङो दि गोथै देहा सावनाय हाबाफारिखौ फोजोबनायनि उनाव हमनायनि हाबाफारिया जागायगोन। बिथाङा जुबिन गार्गजों लोब्बा थानाय जाथायजों लोब्बा थानाय जायफोरनाव माबाफोर खौरां दं बिथांमोनखौ CIDनो फोरमायनो खावलायो। बेजों लोगोसे जायफोरा दान्थे बिदान्थे सोमजिहोदों बिथांमोनहाबो नायबिजिरनायाव मोगा-मोगि जानो गोनां जागोन। माखासे सुबुंफोरा ससियेल मिडियायाव गरिमा शइकिया गार्गनि हेंथायै साबजाथावै बाथ्रा लिरनो हमदों। बेखौ मख'नानै गिबि मन्थ्रिया बुङो दि बे आयदाखौबो गोथौवै लानांगौ। जायफोरा ससियेल मिडियायाव लिरदों बिथांमोनखौ CIDनो रिपर्ट खालामनाय जागोन। सोरखारा खारिथिनि सायाव बिथा खालामनानै होनाय गासैबो बिबुंथिफोरखौ मान होनानै लागोन। बिथाङा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावो दि जुदि दिनै हराव सोरबा जुबिनखौ अनादार खालामोब्ला बिसोरखौ हमनो थाखाय बिथोन होदों। ब्रैथि खौराङाव दङ BTC बिसायख'थिनि समाव UPPLनि गाग्लोबनायाव BPF मावथिफोरा जोखोम जादों। मैया 22 सेप्तेम्बर समबारखालि BTC बिसायख'थिनि समाव बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPF आरो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLनि हेफाजाबगिरिफोरनि गेजेराव दाङाबाजि जानायनि जाहोनाव हिंसायारि जाथाय सोमजिनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया गसाइगाव शिशु कल्याण शिक्षा मन्दिर फरायसालिनि भट होनाय थावनिनि बायजोआव जादों। साखिफोरनि फोरमायनाय बायदिब्ला सुबुंफोरनि मोनसे हानजाया BPFनि हेफाजाबगिरिफोरखौ गाग्लोबदों होनना खौरां मोननाय जायो। BPFनि सानै सोद्रोमा राजु शर्मा आरो नयन चौधुरीया गोब्राबै जोखोम जायो आरो देहा फाहामनायनि गोनांथि दं। रैखाथि हानजाफोरा थासारिखौ सामलायनो आरो होंगो दोंगोखौ सिफायनो थाखाय गोख्रैयै आखाय होयो। बे दाङाबाजिनि जाहोनाव ओनसोलाव गासै बिसायख'थि हाबाफारिनि समाव आयेन आब्रुथिखौ फोथांना लाखिनायनि सायाव जिंगा सिखांनाय सोमजिदों। बाथि खौराङाव दङ APSC एग्जाम्सआ इंराजि आरो असमिया मोन्नैयावबो खुंफुंजागोन। सुबुं सिबिथाइ आनजादफोरनि थाखाय खाबुखौ बांहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगान। आसाम सुबुं सिबिथाइ आय'ग APSCआ इंराजि आरो असमिया मोन्नैयावबो गावनि कम्बाइन्ड बादायारि गुदि आनजादखौ खुंनो थाखाय सायख'दों। केबिनेटजों गनायथि होजानाय बे थिरांथानि थांखिया बिजाथिफोरखौ रावनि हेंथाफोरखौ बारहोनायाव मदद होनाय, गुबैयै गामियारि ओनसोलफोर आरो फरायसालिफोरनि जेराव असमियाया गाहाय राव। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे सोदांनाया गुबुन गुबुन राव बिगियाननि गोबां रोखोमनि बिजाथिफोरखौ आनजादफोराव बाहागो लानो हानाय खालामगोन। नाथाय बेखौ फोरमायनाया गोनांदि जेनेरेल स्टाडिज पेपार 2 नि कम्प्रेहेन्सन खोन्दोआ दाबो इंराजियावल' मोनथावना जागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। द'थि खौराङाव दङ रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामनो नाङा। मन्त्रि पीयूष हाजरिकाया अखिल गगैखौ मानो बे बिबुंथिखौ होदों? मन्त्रि पीयूष हाजरिकाया जुबिन गार्गनि गोथै सह'खौ जायगा सोलायनांगौनि दाबि खालामनायनि थाखाय अखिल गगैखौ सोंखारिदों। रुंसारि रोजाबगिरि जुबिन गार्गनि गोथै सह'खौ लानानै मन्त्रि पीयूष हाजरिका आरो MLA अखिल गगैनि गेजेराव दावराव दावसि सोमजिदों। MLA अखिल गगैया ससियेल मिडियानि गेजेरजों जुबिन गार्गनि गोथै सह'खौ जरहाटसिम लांनो थाखाय खावलायबाय थादों आरो बे थांखिनि थाखाय जर'खा बिरखं हेलिकप्टारबो बाहायनो थांखि लादों। बेनि गोख्रों फिननायाव मन्त्रि हाजरिकाया गगैनि सायाव गोथौ दुखुनि समाव राजखान्थियारि सोलो मावनायनि अजद होदों। हाजरिका बिथाङा बुङो दि दिल्लीयाव चार्टार्ड प्लेनआव स्पेशेल कफिनखौ फज'नाया जाथावना नङा। बिथाङा गगैखौ फैनानै गोथै सह'खौ हेलिकप्टाराव माबोरै दैखांनो हायो बेखौ दिन्थिनो खावलायो। हाजरिकाया बेखौ बुङो दि जुदि गगैया मोनसे मोगथाङारि राहा लानो हायो अब्ला गाहाय हेलिकप्टार होनो थाखाय साखाफारा। बिथाङा गगैखौ गावनि समायखौ लाखिनो हायाब्ला गोनो गोथो सोमजिनायनिफ्राय जानगाराव थानो आरो रायजो राजाफोरखौ रागा जोंनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों। स्निथि खौराङाव दङ BTC बिसायख'थि आपडेट। बड'लेण्डआ 77% भट होनो हादों। CM शर्माया बुंदों बेयो जोंनि थाखाय बोर। 77% भट होनायजों लोगोसे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि बिसायख'थिया गोजोनै जोबबाय। बेयो 2020 मायथाइनि बिसायख'थिजों रुजुनानै मख'जाथाव बारायनायखौ दिन्थियो। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गुवाहाटीआव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बिसायख'थियाव गोबां भट होनायनि थाखाय सुबुंफोरखौ साबायखर बावहरो। बिथाङा हारिमुआरि मुसुखा जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव हादोरसाया दुखुआव थासेयावबो बे मख'जाथाव बाहागो लानायखौ बोर होनाय होननानै बुङो।
बिथाङा बुङो दि बेयो गिबि खेबनि थाखाय जेब्ला गोबां सुबुंफोरा गावनि गोसोआव दुखुखौ लानानै भट होदों। बे बिसायख'थिया बिटिसिनि गासै मोनबा जिल्लाफोराव जादों आरो सा 316 बिजाथिफोरनि भट होनायनि फिथायखौ 26 सेप्तेम्बराव थि खालामनाय जागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 8थि खौराङाव दङ आसामआ जुबिन गार्गनि रायजोआरि जोबथा बिदाय होनायनि थाखाय दिनै आसाम बन्द फोसावदों। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि रायजोआरि जोबथा बिदाय गोसोखांथियाव सोरखारा दिनै 23 सेप्तेम्बर खालि रायजोआरि बन्द फोसावदों। कामरुप मेट्र' जिल्लानि गासै सोलोंथायारि फसंथान आरो सोरखारि मावख'फोरखौ बन्द खालामनाय जागोन, जाहाथे सुबुंफोरा जोबथा मान बावनो हागोन। गोथै देहा सावनाय हाबाफारिखौ गासै रायजोआरि सन्मानजों सनापुराव खालामनाय जागोन। जोबथा बिदाय लानायाव बाहागो लानो लुबैनाय अनसायगिरिफोरनि गोबां होंगो दोंगोखौ सामलायनो थाखाय रैखाथि आरो ट्रेफिक राहाफोरखौ बांहोनाय जादों। बे जिरायनाय साना असमिया हारिमुआव जुबिन गार्गनि मख'जाथाव बिहोमाखौ मान होयो होनना साननो हायो। 9थि खौराङाव दङ आसाम सरकारा दुर्गा फुजानि थाखाय बेथन, पेन्सन आरो ब'नासखौ सिगांग्रो होनो फोसावदों। दुर्गा फुजा फालिनायनि एसे सिगां सोरखारा हादोरसानि मावफारियाफोरनि बेथन आरो पेन्सनखौ थाबैनो होगोन होनना फोसावदों। बेनि अनगायैबो सरकारा आसाम टी कर्परेसन लिमिटेड (ATCL) बागाननि 9,500 मावफारियाफोरनो 20% ब'नास होनो फोसावदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 22 सेप्तेम्बर समबारखालि बे खौरांखौ रोखा खालामदों। सिगाङाव टुइटार महरै मिथिजानाय एक्सनि मोनसे पस्टनि बायदिब्ला ट्रेजारिआ दिनै 23 सेप्तेम्बरनिफ्राय बेथन राननायखौ जागायनो थाखाय थियारि जादों। चिफ मिनिस्टार बिथाङा फोरमायो दि 20% ब'नासआ साहा बागाननि खामानि मावग्राफोरनि खामायनायखौ बांहोनायाव हेफाजाब होगोन होनना फोरमायो। सिगांग्रो रां होनायफोरा फोरबोनि समाव सोरखारि साख्रि आवलाफोर, पेन्सनारफोर आरो साहा बागाननि खामानि मावग्राफोरनो राङारि मदद होनो थाखाय थि खालामनाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय।